दा खोथाया बेनोथ' जाबाय दैजि माहानि थांनाय लामायाथ' बेनो बेखौ एसे गोसोआव दङ नाथाय बे आगदा साइडथिंमोन ना आगसि साइडथिंमोनथाय बिसानि न'आ बिथिं नंगौना नङामोनथाय बिथिंसोमोन खोमा दैजिखौ खनसे लांनो फैनायावथ' आङो बे लामाथिंसो थांनो मोननाय बायदि मोनदों औ बिथिंनो जानो हागौ खारन हरनि समावसो आं दैजिखौ लांनो फैनायमोन नालाय बारा गोसोआवबो गैला बिथिंनो जानो हागौ बिथिंनो थांगोन आं दैजियाथ' आंजों माब्लाबाबो फैफिननाय नंखाला दैजियाथ' आरो आंनो फिसाखौ माब्लाबाबो गोरलैयाव हरनाय नंखाया बिनिखायनो आंनि फिसाखौ आङो खावनानैब्लाबो लाबोथारगोन आयै आं सफैबाय आयै दंना गैया नों न'आव ओइ मा दंना गैयाथाय आयु आबा फैबाय नों सना फैबायथ' आरो गावहानो खोनाया गाबज्रिब्लाबो एथ' गाबज्रिदों आं फैनानै आयै आबा सना नों फैनानै गाबज्रि फैगासिनो आं न' सिङाव दंमोन ना थोरसि लथा सुदोंमोन न' सिबदोंमोन ओंखाम संग्रानि खामानि मावगासिनोमोन आं खोनायाखै आबा सना नों गाबज्रिनायखौ सफैनाया बेसे गोबाव जाखो आबा दा बावैसो सफैखादों आयै बारा गोबाव जायाखै मिथिगौ आयै आं जा ओंखाम उखैदों दिनै नों फुङाव टिफिन हरनायखौ आं जायासै आं टिफिन हरनायखौ नों जायासै माथो खालामखो होमबालाय आयै जेब्ला टिफिन जानो जों गासैबो जिरायो जोंनि क्लासनि सासे हिनजावसा गथ' बियो ओंखाम लाबोदोंमोन आरो ओंख्रि लाबोदोंमोन जेब्ला बियो ओंखाम जानो टिफिनखौ खेवोना बिनि गासैबो ओंख्रियानो गोलैजोबनानै होदों नंगौना आफा औ आयै आं जाहां जानायावनो बिनि गासैबो ओंख्रिया गोलैजोब्बाय नालाय ओमफ्रायनो बियो आखाइ सुनानै ओंखाम जायासै दलद जिरायनानै थाबाय गासैबो जादों बे हारसिं नायख्ल'ख्ल' जिरायनानै दङ आं बोरैबा नांबाय आयै रावबो बिनो जेबो होआखै जानो लोगोफोराबो आं नायनानै थानो हायासै नों आंनो रुटि सावना हरनाय आलु भाजि एवना हरनायखौ आं बिनोनो होबाय आं जायासै आयै आं दा बिनिखायनो जा ओंखाम उखैबाय आबा सना दे नों जोबोर मोजां खामानिखौनो मावबाय नाथाय रुटिखौथ' आङो नोंनो 6टा पिस हरदोंमोन ना बिनो माखासे होनानै नोंबोथ' माखासे जानो हायोमोन सानैजोंथ' राननानै जानो हायोमोन नोंलाय मानोथो उखैथाब थाखो दे जेबो नंला दे होबाय नालाय होबाय दालाय माथो खालामबावनो दे आबा आं ओंखाम ओंख्रि संखाबाय नों बेखौनो जादो आयै मालायफोरा माबायदि आं मिथिया नाथाय आंनि गोसोआव बेबायदि खोथा बुङो जे सोरबा मानसिफोरा खैफोदाव गोलैयोब्ला आं बेखौ जोबोर मदद खालामनो लुबैयो आरो आं खैफोदाव गोलैनाय मानसिफोरखौ मदद खालामनो मोनोब्ला आं जोबोर गोजोननाय मोनो फिसा नोंनि बे साननाय आरो बे नोंनि आखुथाया नोंनि जिउआव जेब्लायबो थाथों जोबोर मोजां आखुथाय बे गुबुनखौ मदद खालामनो हानाया बयनिख्रुइबो देरसिन गुन फैदो आबा फैदो ओंखाम जाफैदो र' आयै आं बिदिनो बोरै ओंखाम जानो आं ड्रेसफोरखौ खुलिग्रोनि आथिं आखाइ सुग्रोनि नङा माथो बावगारदोंसो दे आफा दे थाब ड्रेसफोरखौ खुनानै आथिं आखाइ सुनानै फैदो दे आं ओंखाम खुरहैनोसै जागोन दे नों खुरहैबाय था आं फैगासिनो मामा सना आफा हारे आफा सोर फैदों नों हारसिंल' ना लोगोसे सोरबा दङ आं हारसिं फैदों आइ हारसिं फैदों फै जिरायग्रोदो दे नों मोजाङैनो दङ ना आइ आरो आबौ फिसायालाय आफा जाफुंबो आरो आंबो मोजाङैनो दङ जाफुङा दासो स्कुलनिफ्राय सफैदों आं बिनोनो ओंखाम खुरनानै होनो नागिरदोंमोन आफा नों ओरैनो बेरायनोसो फैदों ना माबाफोर गोनांथि खोथा लानानै फैदों ओंखाम ज' जानानै रायलायनोसै दे आं ओंखाम खुरहैनि नाङा आइ आंनि थाखाय ओंखाम खुरनो नाङा आं बे आबौ जाफुंखौनो दसे सम जोंनाव लांथ'नो होननानैसो फैदों मानो आफा आरो मानो हनै जोंना सासेया रानिया बिदाजों गेलेनो लुबैदोंदां मोखां दरसि थाबाय थायो गामिनि मानसिफोराबो लोगोफोराबो बिजों समनिया लोगोफोराबो रावबो बिजों गेलेया रायलायनो रोङा नालाय गथ'आ सोर बेखौ गेलेनो लाफागोन गामिनि गासैबो मालाय थेब रायलायजोबो गेलेनायफोर मानि मालाय रायलायनानैसो गेलेयो जोंना आरो रानिया रायलायनो रोङा रावबो लोगोखौनो लाया बिजों गेलेनो न'आवनो सानफ्रोमबो मोखां दरसि बिनिखायनो आबौ जाफुंखौसो लांनो फैदों दसे बिनानावजों गेलेहैथों होननानै माथो होनबावनो बे गथ'आबा मानो बिदि जाखो अन्थाव बाथाव ओमफ्राय बेखौ एसेबो फाहामथायनि बेबस्था खालामाखै नामा आफा न'खरनि मानसिफोरा खालामदों नाजागासिनो इसां गोरलैलाय एथ' गिदिर बेरामखौ बहा हानो आरोथ' खोनानोसो मोनदों आं बिबै जोमैया बे बबे गथ'खौनो हाबा हरनो नागिरदोंनो मा होननानै बुंगोन ना रायनो ना बुनो बेबायदि मिथिगौ नोंनि आइजों नोंनि बिनानाव दैजिजों
बहाबा थांदोंमोन बिबैया बे बबि गथ'खौ गावनि फिसौखौ रावबो गैयै समाव ओरैबायदि नासयखोमादों बबि होननानै थिग आं बे टाइमाव सहैबाय आं सहैयाबाथ' मा खालामगौमोन बियो बेबा मानो आरो मादै जोमैयाबा गावनि फिसौखौनो एथ' अयथासार खालामनो दे जाफुंखौ दसे लानानै थां दा बेलासि दोनफैफिनबानो जाबाय आफा फरिखा खाथिसै बिहाबो फरायनो नांथारगौ मा ओंखाम खुरबाय ना आबौ ए माथो आबौ फैदों आबौ माला फैखो आबौ दा बावैसो फैदों आबौ ओंखाम जाना लाग्रोदो दे आं नोंखौ जोंनियाव दसे लांनो आगैजों गेलेनो नाथाय आबौ आंथ' दासो स्कुलनिफ्राय फैदों आरो नोंसोर मिन्थिखायो स्कुलनिफ्राय फैखांनानै ओंखाम जानानै आं उन्दुयो आंथ' दा उन्दुनायनिसो सम आं थांगोन ना थाङा आबौ आं थांनोबो बादों मानो होनबा आंहा एग्जामाबो खाथि जाफैबाय आं दा ओंखाम जाखांनानै उन्दुनानै लायाब्ला दा हराव आं फरायनोनो हानाय नङा आबा नोंनि साननायाबोथ' थिगानोमोन एग्जाम खाथि जाबाय नाथाय हनै नोंनि आबौआथ' नोंखौ लांफैबाय ना दे आबा दे दिनै सानसे जेन तेन थांदो नोंनि बिनानावाबो गोसोआ एसे मोजां मोनथों सानफ्रोमबोबालाय बिहाबालाय बेसेरा बिसांथ' हारसिं थानो सोरजों गेलेनो दिनै सानसे जेन तेन गेलेनानै फैदो थाङाबा थां दे ओंखाम जाना लाग्रोदो ओमफ्राय नोंनि आबौजों नोंजों थांब्लानो जाबाय दे जागोन बिदिब्ला आयै आगैयाबो आंजोंल' गेलेयो रावजोंबो गेलेया बेसेरा सोरजों गेलेनो रायलायनो रोंब्लासोलाय लोगोफ्राबो लाफागौमोन दे आंनो थांनानै गेलेहैनोसै आफा ओंखाम जादो सानैजों ओंखाम जानानै थांबानो जाबाय फै आं ओंखाम खुरनानै होनोसै आंबो आबैमोन बायदि आबौमोन बायदि आंनि आइमोन बायदि रायलायनो हायोमोनब्ला आंबो जानांगौ गोबां खोथा रायलायनो हागौमोन नाथाय आं गोबां रायलायनो नाजासेयावबो आंनि खुगानिफ्राय मानो माथो ओंखारा आंबो जुदि रायलायनो रोङोमोनब्ला आयौ हे गसाइ आंखौ मानो नोङो रायलायनो हायै एथ' गिदिर साजा होखो हे गसाइ आंनि खुगाजों नोंनाव बिनो हायाखैब्लाबो गोसोजों आं नोंनियाव बियो नोङो आंखौ अनदो आंनि खुगानिफ्राय आंखौ राव रायहोदो जोबोर गोसो जायो आं रायलायनो आंनि आबैया आंखौ रायलायनो रोङाखायनो बबि होननानै गोबां मुगैयो आं रायलायनो रोंनायमोनब्ला जानांगौ आबैया आंखौ गोबां अनगौमोन नाथाय मा खालामनो बे संसाराव आरो आङो रावजोंबो रायलायनो हानाय नंला बे संसारनि सुखु दुखु रावजोंबो सावरायनो मोननाय नंला गसाइ आं नोंनियाव फोथायो गोरबोजों सानसे नों आंनि माथोखौ आंनि खुगानिफ्राय ओंखारहोगोन येस थारैनो आं आन्दासै फैनाय लामायाव आं सफैमारबाय थारैनो बै हिन्जावसायानो बैनो आंनि फिसाजो सर मासे खाफाल मोजां आं फैयै सम फैबाय आंनि थांखिसिम थारैनो आंनि फिसाजोखौ आं हारसिं समाव लोगो मोनफैबाय बेनो मोजां सम आंनि गथ'खौ आङो बेनिफ्राय बोखांना लांनायनि रावबो गैयाथ' खाथि खाला उन सिगां गासैखौबो मोजाङै नायना लाखानायानो मोजां बबे खनानिफ्राय आंखौ नुहरखोमादों हमनानै दुब होफैयाबानो जाबाय गैया आं बेखौ दानो लाना थांनायनि खाबु आरे आबै नों आं लोंखोना साखौसो लोंनो नागिरदों नामा ओइ नों सोर जाखो आरो आंनि फिसौनि खिथु उनाव मा खालामदों आंनि फिसौखौ माबा बे गथ'खौ दहायनिफ्रायनो हारसिं माबा मोखां सोम थाबाय थानाय नुदों आङो बिनिखायनो बे गथ'खौ एसे रायलायनो होननानैसो फैदोंमोन आं अब्ला बे गथ'आ नोंनि फिसौ जायो नंगौ बे गथ'आ आंनि फिसौ नाथाय आंनि फिसौआ रायलायनो रोङा नाथाय नों सोर बबेयाव फैदों मा खालामफैदों सोरखौ लोगो हमनो फैदों नोंदि जोंहानि न'आव आंनि फिसौखौ दहायनिफ्रायनो नोजोर होबाय थादों नुदोंब्ला आंनि न'आ जोबोर गोजानाव बै खाथियाव आंनि आयंमोन दङ आं बेयाव आलासि जानो फैदों सानबाय गोबावजों खनसे फैनाय गामिफोरखौ एसे नायलांनो बेरायनो फैदोंमोन बेयावनो नुदों आच्छा नंगौना बे गथ'आ जेब्लायबो मोखां सोम थायो औ जानो हागौ बिदिनो आं दसे नुनायावनो बे गथ'खौ सानदों बे गथ'आ जोबोर दुखु दङ आं दहायनिफ्रायनो नायदों बिनि मोखाङाव किन्तु आं बिनि मोखाङाव दसेबो मिनि खुसि गोजोननायखौ नुवाखै दरसि माबा मोनसे गोथौ खोथा सानखोमाना थानाय बायदि नुदों आं बिखौ नों थिगखौनो नुदों बे गथ'आ दा 12 बोसोर सोलिगासिनो उन्दै बैसोआव रायलायनो रोङोमोन बोसोरनैसो समाव बिहा जोबोर गिदिर बेराम मोनसे जादोंमोन बै बेरामनिफ्रायनो बिनि माथोआ गोमानानै दङ दिनैसिम
गोबां डक्टर दिन्थिबाय रावबो हाया दिनैसिम बिनि गथ'नि माथोखौ रायलायहोनो लकेल गांगुलिया गोबां नाजाबाय नाथाय दिनैसिम बे गथ'नि रावखौ रावबो रायलायहोनो हायाखै आं जोबोर दुखु बबेयाव मोनबावगोन बे गथ'खौ बेफोरबायदि रायलायहोनो आच्छा बे गथ'हा सोर सोर दङ आरो बिनि बिफाया मा मावो मा होनो फंबाय गोबां काहानि नोंखौथ' सिनाया नों बबेनि माबायदि नाथाय आं दिनै बे गथ'नि जिउ जारिमिनखौ नोंनो खोन्थानो सानो हयथ' नोङो राहा लामा दिन्थिना होनो हाबाय बायगोन बे गथ'खौ गोबां नाजाबाय हायासै जों बिनि बिमाखौ सासे धोनि गियानि मानसिनो हाबा हरनो नागिरदों नखरनिफ्राय नाथाय बिनि बिमाया सोर अबेनि मेगन गैयै बायदि हौवाखौ नायनानै लाखो थांखो बै हौवाया बेखौ लाना थांनानै उदैयाव दान मोननैनि गथ' दोननानै आंनि फिसाजोखौ गारनानै खारबाय आंनि फिसा हिन्जावा राहा लामा गोथेनानै दुखु दाहा लानानै थैनायनिफ्राय बासायनानै गावखौ हमथानानै बे गथ'खौ जोनोम होबाय बे गथ'हा बिफा गैया बे गथ'हा जोनोमनिफ्रायनो बिफा होननायखौनो मिथिया दिनैसिम बिफा होननानै बिफानि अननाय मोनाखै मा बुंनो बोरै खोन्थानो जे बे गथ'नि बिफाया आंनो आरो आंनो बेखौ खावनो फैदों आंनो बेखौ मोनलांनो हास्थायदों बेखौ दा बिनो बोरै खोन्थानो हयथ' आं सैथोखौ खोन्थायोब्ला आंखौ बिसोरो बुगोन आदै नोंसोरनि खोथा आरो दुखुखौ आं हमदां हाबाय थारैनो नोंसोर जुदि आंखौ फोथायोब्ला बे गथ'खौ आंनो नोङो खालि सप्तासेनि थाखायल' हर सप्तासेयावनो बे गथ'नि बेरामखौ आं सोखानानै लाबोगोन माने बे गथ'नि रावखौ आं रायलायहोनानै लाबोगोन मा बुंदों नों औ आदै आंखौ फोथायोब्ला सप्तासेनि थाखाय बे गथ'खौ नै दानो हर दानो लानानै आं सासे मानसिनो दिन्थिहैनि बियो रायलायहोथारगोन सप्तासेनि उनावनो आं नोंनो बे गथ'खौ होफैफिनगोन नंमारगौना आंखौ फोथाय आदै सप्तासेनि गेजेराव आं बे गथ'खौ लाबोफिनगोन दे फिसा गोबां सिन्थामोन जों बे गथ'खौ लानानै नोंखौ दिनै आं फोथायनानै नोंनो आं हरबाय नाथाय सप्तासेनि गेजेराव बे गथ'खौ नों न'आव लाबोफिनमारगोन ना फोथाय आदै आंखौ नों जुदि आंनि सायाव फोथायनाय लाखियोब्ला बयनिख्रुइबो देरसिन गोजोननाय नोंनो होगोन बे गथ'नि रावखौ रायलायहोनानै आदै नों फोथायोब्ला आंनि नम्बरखौल' लादो नों आंनियाव फन खालामनो हागोन दे फिसा नोंखौ फोथायबाय मबाइल नम्बरा खोन्थादो 809943361020 बे नम्बराव फन खालामब्लानो मोनगोन बिदिब्ला गथ'खौ आंजों थोनहरदो आबै सना नोंनि आइखौ दा खोन्थासिगोन आङो नैबे आंकोला नोंनि माथोखौ रायलायहोनो नोंखौ लानानै थांगोन आबै सना नों थांफादे बे आंकोलजों आंकोला सप्तासेनि गेजेरावनो न'आव दोनफैफिनगोन जागोन ना फिसा बे मानसियाथ' दाखालि आइजों रायलायदोंमोन बे मानसिया आइखौ सिनायखायो आरो आइजोंथ' गोबां दान्थे बिदान्थे जालायबाय थादोंमोन बे मानसिजों आं थांगोन ना थाङा माखौ सानहाबखो आबै थांदो थां जेबो साननांगौ गैया आं फोथायनाय लाखिदों नोंखौ नोंनि आंकोला दोनफैफिनगोन आंजों फैदो दे थांदो दे आबै